फैदों आंबो ओंखाम उखैसो बायलै नाथाय नै फेरबे झुकेगानाहि साला मानोब्रा मानि थाखाय बानलु बेदां ओंखाम जानो थाखायबो गं नांगौब्रा गंआनो जायालै आं गं लायनानै ओंखाम जाया बिदिबा उखै जानानै थासिगोन आरो नोङो औ नांगौबा उखै जानानै थागोन थेवबो ओंखाम जायालै आं गं होननानै ला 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 आरो माथो बानलु बेदांसोलै मा खबर बानलु बेदां बेटा खबरा गाज्रिलै दत मानो गाज्रि जानांगौ जाखो नोंसिनालाय माबालाय न'आव ओंखाम मोनजायाखैलै बेनिखायनो नोंसानावसो ओंखाम जानो फैदों आं हे जोंहानावसो ओंखाम जानो फैदों हाफाङालाय हाफाङा गैलाया खारबायनो बेनिखायनो न'आव ओंखाम संनो रावबो गैया हे हाफाङा खारबाय साला हांग्रि मोनदियालाय माला खारगोनब्रा आं न'निफ्राय गाबोनहालागै नायनोसै र' हांग्रि मोनदिखौबो होखाराव थानोसै आं मा सानबाय थाखोब्रा देदोलै ओंखाम खुरैदो जों जानोसै हे एमा बेटा थां ओंखामा खुरना जाहैथों सानैबो आं बुंखाबाय दा मा झुकागानाहि साला जालायबायना नोंना हो जालायबाय लोगो फैदों सानैबो ओंखामा खुना जानोबा जा बेयाव झुकेगानाहि जाबाय थानाङा मिथिबाय आफा बुंखाबाय दा आं ओंखाम जानानै थागोन थेवबो झुकिया आं गंलाया आइयाव इसिबां मेजेम जाथारदोंना नोंनि मोदोमाव मालै आफा आंखौ अमासो नंबाय नामालै मेजेम जानो अमाना मोख्रा फिसासो नोङो मोख्रा फिसा मोख्राखौ जि गाज्रि नुयोलै आं नायनो मोखांखौ अमाया साबसिन जाबावोसो नुबाय बानलु बेदाङा मा होनदों मोख्राया गाज्रिसिननो अमानिख्रुइ नायनो बेनिखायनो दिनैनिफ्राय नों मोख्रा फिसासो मिथिबाय एमाव राजा लानजाय बानायना होगोन र' आं जिगाब बुन्थानि बे लानजायखौ बे खिथुआव सोनानै लागोना लाया नोङो नायगोन आंबो झुकेगानाहि गंलायगानाहि ना थां बानलु बेदां बेटा ओंखामा खुना जाहैथां थां थेंक इउ नों दिनैनिफ्राय ओंखामल' जालाय नों जाया आं एमाव राजा बयनिबो खर'आव गाखोग्राया मा झुकेगानाहि साला आंखौ बुदों अन्थाइ मुगानि बोराय मानसि नों मा बुजिनो दानि गोदान मुगानि फेशनखौ मानि गोदान मुगानि फेशन बे हा गोदना दिन आखाइ होबाय थानाया हा बे फाफ्लि खाइलें लेंग्रा जानाया बेफोर माबा गोदान मुगानि फेशन नामा हा मोजां बुस्थु सोलोंनोबा सोलों मिथिबाय गाज्रि फाज्रि आखल सोलोंबाय थागोन गोदनाथिं आखाइ हरनाय मोदोम फाफ्लि खाइलें जानानै हा सेन्देल फारसे गलायनाय हा आथिं लेंग्रा जालायनाय बेफोरखौसो सोलोंदों नों हा बेफोरखौसो आबा नों माने थाब जोनोम जागोनायलाय दानि गोदान मुगानि गोदान फेशनखौ नोंबो फल' खालामनो हागौमोन ना दा जोनोम जानायमोनब्ला नैबे एमाव राजा बयनिबो खर'आव गाखोग्राया नै झुकेगानाहि साला दानि जुगनि गथ'फ्रालाय मासे गोदान भाइरास बायदि गिलु बालुब्रा सासे गथ'आनो मासे खर' जायोलै बिदिबालाय 12 जन गथ' बोरै खांगोनब्रा आंलाय दा साला गाबबाय था नोङो नै गाबगोन आं अमा राजा र' नोंनि खर'आव गाखोगोन नैबे एमाव राजाया सानसे समाव बापावै नैबे टपिनि थाखायनो आं गबायलै दाखालि बोराय बुरिफोरा सिनाय मारासै आंखौ नङाबा धुम्मा फिथा मोनबायमोन आं धुम्मा फिथा दावस्रि देलाय आंजों समायनाय बहा दंब्रा नोङो बेसेरा बुजासिगौमोन ना नों आंनि थाखाय ओइ बाप्रे सिनायनाय मोनदों माथोलै आं मानसिखौ बबेनि नोंसै खोला सिनायहां मोनबाय आं बबेबा लामा दथायाव लोगो मोननाय बायदि मोनबाय आं ओइ फाग्ला थफिराम आंखौ सिनायाखै नोङो मेथाइसो खनलायबावथारदों आरो बापावै दुंफावसो माथो बेसेबा गोबावनि उनाव नुनायखाय महरखौनो बावनानै दंमोनलै आं नोंनिखौ मा होननाय जाखोसै बेलाय साननैसो नुवाबानो महर बावनाय माथोलै साननैसो महरखौ नुवाबानो बावनानै थायोलै आङो आरो आं नोंखौ वाट्सएपआव नायखुमाबाय थायोब्रा डिपि दोनदोंना दोनाखै होननानै माबा डिपियानो बेना खान्था खुरै गिलास बाल्थिं साथा जिला बेफोरसोब्रा बोरै सिनायनांगौ जाखोब्रा नोंखौलाय दुंफाव गोसो आंनि खान्था खुरै गिलास बाल्थिं लथा दोनजोबगोन आं बेफोरखौनो आच्छा मोनसे खोथा खोनादोंमोनलै आङो खोनानाय बाथ्राया बेसेबां सैथो आं मिथिया माथो मानसिफ्रा हौवाजों गारजाबा हिनजावजों गारजाबासो बेफोरबायदि डिपि ब्लेंक दोनोनो आंनि डिपिया ब्लेंक जाहैबाय नायबानो जाबाय आरो आंनि डिपियाव मा दोनदों आङो खान्था दोनदों आङो जुमाय संग्रा खान्था आच्छा माने थौ ओइ हेगार बांद्राय फाल्तु खालामनाङा माहाय दुमफाव थफिरामा एदावदों नामा नोंखौ बापौै माथो आसलसो माथोनो आरो बे थफिरामखौलाय थफि आवसावखौ बहाथो थांनो ओंखारदों नोंसोरलाय माबा फालागायाव जाना थांनो नागिरदों जों मालै हौवा गोदान मोननायनि हायना मुलि लायनो नागिरदों नामा औ हौवा गोदान मोनबावनायनि हायना मुलिखौ लायनो नागिरदों आं हापां मा होननाय जादों बेलाय मा गोदाव सोराव बाथ्रा बुंनाय जादों गोसो आं जिखियानो बुङा माने मा खुगा बिसिनो फैदों नों आंनि खुगा बिसिनो फैदों बापौै महाभारतसो जानानै दं नामा ब्र माखौ एसेयावनो रागा जोंबाय थायोब्रा नोंलाय दाबा बिराद नम्र जाथारदोंना नों नाजिबदां मैयाफोर आंनि खुगाखौ अमा राजामोननि न' बिसिनो ओंखारलायनाया बावबाय नों बावबाय थोद बेफोरखौनो सानबाय थायो नामाब्रा
हानाम जिबुदां नोंहालाय मानोथो हाफांनि खुगाखौ बिसिनो ओंखारनाय खुगायानो बाराद्राय थेव थेव नालाय रागाजों बुंफ्लांबायलै आङो मा होनखो नोङो मा होनखो आंनि खुगायासो दाय जाबाय हा सैथोखौ बुंबा आंनि खुगायासो थेव थेव हा ओइ लामा सामा बिदि नांलायबाय थाजायालै थौदो न'आव थौदो न'आव ओंखाम ओंख्रि संनांगौ थौदो नै बालावबो थाङा आङो नोंहा आखाइ आथिं दं संनानै जाहैथों आरो गथ' गथायफोरनो संनानै हैथों आरो आंहा खुगा दङ ना खुगाखौ लानानै थेव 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 बखेबाय थागोन आं लामा लामा फाग्लि बायदि रोनावहैबाय थागोन आं ओइ हाफां बुंबा मानो इसिबां खुगा बारा खिन्थिलै नों मा आंनि खुगा बिसिनो नामा बांद्राय आंखौ रागा फोजोंनाङालै हाफां मा आंसो नोंखौ रागा फोजोंदों नोंलाय आंखौ मा फोजोंदों थौदो न'आव आं रुवाथि नङाथ' आरो आं सैमा फाग्लिबो नङाथ' नों लिंबानो थांनो आङो नों टु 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 होनबानो थांनो नों जा होनबानो फैनो हाबाब माथो जालायखो लामा गेजेरावलाय नोंस्राबो मालाय है स' मोजांसो खोनादों थै फाग्ला नांदेरनाय आं मोजाङैनो लिंदों हाफां थौदो न'आव आं गाज्रियैनो बुंगोन थाङा नोंनि न'आव आं मालाबाबो आगान होनो थाङा एसेबां जाथारबायना नोङो नाजिबुदां हाफाङा दा रागा जोंनानै दङ आं बुजायगोन दे नोङो न'आव थांबानो जाबाय आं दा न'आव थांनोसै दा न'आव फैबानो जाबाय खर'आ एसे थान्दा जाबा आइसक्रिमफोरजों दुगैनानै फै साला खुगा बिसिनो ओंखारग्रा आंनि थौदो थांनोसै हेइ मानोथो रागा जोङोब्रा नोंलाय हाफां रागा खर'खायनो रानथिंथिंथारलै नोङो सोरथा नोङो खामानि गैयै थफ्राम साला आंलाय मायाव खामानि गैया जालायखोब्रा देहाय मा जालायबो थादोहाय आंहा अमा नागिरहैनोसै साननैसो आलासि जानो मा थांखो अमायानो गोमानासो थाबाय आंना नागिरहैनोसै आङो हा बहाथो थांनायमोन नों दुमफाव क'क्राझार डिस्ट्रिक्टआव आगान हैदोंमोन आङो थांफेराखैमोन नालाय फार्स्ट टाइम थांदोंमोन हा माबायदिथो क'क्राझारालाय मोजां आरोहाय गासिबो जायगायानो मोजां मा क'क्राझार गासिबो बेरायजोबगोन आङो एबार अदालगुरि थांगोन अदालगुरि बैसागु जोब्बा अदालगुरि बेरायनो थांगोन एबार आंबो थांफायो अदालगुरिनि सिख्लाफोरखौ गोसो थोनो हाय सिरता मान सनमान जाजोबगोन आंनि दे अब्लालाय थाथ'दो दे नोंसोरो दे जागोन थौदो जोंहाबो थांसै माथो जाबावगोनब्रा आंलाय सिख्ला सासेबो नागिरना मोनला दाउसो देलायजोंबो सैजाला हा दाउसो देलायना माबारा बोयो बालनि आंखौ मिथिङाव बुरैफ्रा बुनो नागिरग्राया फालाव बै अजानाव थांनानै हायना मुलि लानोसै आङो जाय आंखौ बुनो नागिरग्रा जाय हिनजावफ्रा आंखौ बुनो नागिरग्रा बिसोरनि हौवाफोरजों गोसथोलायजोबगोन आं लाजोबगोन आङो अ हेलौ आंनियाव बाला बादाव होखायो फांफिया बहाथो थांनोब्रा दाउसो देलाय आंजों समायनाय नोंनोलाय मानो नांगौ आं जेरावखि थाङा ओइ दाउसो देलाय दाखालि मिथिङाव बुजानाय मोनब्ला मा जागौमोनलै नोङो मा जागौमोन पापि नोंखौलाय आं उन्दुबाय थानाय बिसिनायावलाय सोर गाखोहैनो होनायमोन गासिबो नोंनि थाखायसो जादों मिथिबाय बाफावै आंनिसो दाय जालायबायना दायानो नोंनिखा नों मानसियानो दायखा नों मानसियानो आथिंनिफ्राय लानानै नोंनि खर'नि थफिसिम नों गावनो दायखा नों गावनो सासे दायनिगिरिखा नों दाय मावाबाबो नों सासे दायखा लाय होमबा आं मोनसे दायखौनो मावनोसै नोंखौ दिनैनो लाखाना थांसै आं नोंनि न'आव आंनि न'आव गोरजिया थाहैनोसैब्रा नोंनि न'आव जोंहा न'खर सानै गोजोन बिब' बुरैनानै दङ बिसोर दाबो हाबा जायाखै बेनिखायनो गोरजिया थाहैनोसैब्रा आं नोंसानाव बालावबो आंनि खिथु सुनो थाखायबो लाङा आं नोंखौ गोरजिया आच्छा माबायदि जाबाथो खिथु सुनो लांगोन नोंलाय आंखौलाय बुंलाय बाला खिथु सुनो थाखायबो राजि फाग्ला माहाय मानसियानो बेखौनो बुङो अननायब्रा अननाय है मोसौ गाय फाग्लि जानायजों अरजानाय मोसौ गाया फाग्लि जानायजों अरजानाय गोसोआव गैया माथो आंलाय माला अरखोब्रा आंखौलाय दे बुंसा नोंहा मा समस्या दं आंनि प्रब्लेमा जाबाय एग्जाम फैगासिनो दङ एग्जामाव फरायालासिनो डाइरेक्ट पास जानायनि मुलिफोर दङबा हरदो आच्छा एग्जामाव फरायालासिनो डाइरेक्ट पास जानायनि मुलि नांगौ होमबा नोंनो औ नांगौ दङबा माबार हरदो नोंथांनो बेसेबां फैसा नांगौ होगोन आङो आच्छा दे फैसा हरग्रो दे हरदो बाबा फरिखायाव नाम्बार बुरजा जानायनि मुलिथ' हरनो हाया नाथाय मोननैसो फिसा खामानि नों गावनो मावनांगोन मावनो हागोन ना नों अब्लानो फरिखायाव नाम्बार बुरजा मोनगोन नों औ मावगोन नों दा खालि खामानिखौल' बुंदो खोनासं बिदिब्ला दिनैनिफ्राय गोसथोनाय सेंग्राफोर दङब्ला गोसथोनाय सेंग्राजों रायलायनायखौ बन्द खालामदो माने ब्रेकआप होदो आरो मोनसे बयनिख्रुइबो गिदिर खामानियानो जाहैबाय एग्जाम जोबजासिम मबाइल थुनायखौ गारदो अब्लानो नोङो नाम्बार बुरजा मोनगोन गोजोननाय थाबाय बाबा नोंनिसिम आं बेखौनो मावनोसै दिनैनिफ्राय दे नेक्स्ट दे बुंदो नोंहा मा प्रब्लेम जाखो आं लाजिबाय
फिसा गावनि प्रब्लेम खोन्थानायखौनो लाजि नामा दे बुं मा प्रब्लेम जादों नोंहा माबालै माबा माबालै माबानिफ्राय 6टा जानोबा जा नङाबा दोखो मोनगोनसो जोंबो लाइनाव दं सान्थि फिसा सान्थि बेफोरबायदि खामानियाव हाखु दाखु जानाया पापनि खामानिसो दे बुं फिसा नोंहा मा लाजिथावथाव समस्या जादों माबालै बाबा आंना समस्या बेनो आं इंलिस रायलायनो रोङालै बाबा इंलिस नों इंलिस रोङाबालाय आंलाय नोंखौलाय बोरै इंलिस फोरोंनांगौ जाखो नोंनाव माबाफोर मन्त्र दङबा हरदोब्रा इंलिस रोंनायनि सासे सिख्ला बिराद गोसो थोयो आं बाबा बे सिख्लाया खालि इंलिस गोरों हौवाखौल' मोजां मोनो बेनिखायनो इंलिस रोंनो लुगैदों बाबा बे सिख्लाया इंलिसनि मेसेज हरबाय थायो आं जेबो बुजियालै बाबा इंलिस गोरों जानायनि मुलि हरदो आं बे सिख्लानो इंलिसाव रिप्लाय हरफिननोसै बिदिब्ला नोंनो बे इंलिस गोरों सिख्लाखौल' नांथारगौ बर' गोरोंखौ नाङा नामा नोंनो औलै बाबा औ इंलिस गोरों सिख्लाखौ आं बिराद मोजां मोनो आरो आं गाव इंलिस रोङा नालाय बेनिखायनो फावसायनासो दङ बेबा मा बुंहरदों बेबा मा मादों आं जेबो बुजियाना देब्रा मुलिखौ हरदो थाब थाब इंलिस रोंनायनि आच्छा मा मोनसे उपाय होनो इंलिस रोंनो थाखाय सानफ्रामबो निउस पेपार फरायबाय था रोंबाबो रोङाबाबो सालाय गिदिंबाबो गिदिङाबाबो बेनिफ्राय इंलिस फिल्म नायबाय था अब्लानो इंलिस रोंगोन नों नंगौना नङालै नङा जायो नामा नैबे फालोगै अजाया जेब्लाबो सैथोखौनो बुङो हरदो दक्षिणाया नो दे ओमफ्राय नेक्स्ट दे बुं नोंहा मा समस्या जादों आंनि समस्यायानो जादों आंहा थाखा फैसाबो दं न' बांबो दं हा हुबो दं नाथाय आङो थाब उन्दुनो हाया आरो थाब सिखारनो रोङा बेनो आंनि प्रब्लेमा मा होनखो बेंगा बोराय आं थाब उन्दुनो हाया आरो थाब सिखारनो रोङा होनदों बेनो आंनि समस्याया आच्छा थाब उन्दुनो हाया आरो थाब सिखारनो रोङा बेनो नोंनि समस्या नङा होमबा जागोन बेनि समस्याखौ आं नोंनो होगोन नोंहा हा हुबो दङ थाखा फैसाबो दङ न' बांबो दङ होनदों नङा होमबा बेफोर गासिबो आंनि नामाव खालामनानै होजोब गाबोननो थाब थाब उन्दुनो लुगैगोन आरो गाबोननो थाब सिखारनो रोंगोन नों बांद्राय चालुगिरिसो देखायदोंलै नोङो दंगि बाबा दानो नोंनि लुंगिखौ फैलाजोबनानै नागिरलां हामा फिसा थाब नांगोन फरासि खाथि जानांगोन मोजांबासो मोजांलै अजा बोराय नङाबा दायना साजायनानै बुथारजागोन बै मा एसे खर' गुदुंलै थां नेक्स्ट नैबे लावथायखौ जाम्बा बानायनाङा नोङो अजा बोराय दायना साजायनानै बुथारफैनोसैसो र' नोंखौ हे बेथा आंखौ नैबे फालोगै अजाखौ बुथारनो हानोना गाबोन बेलेग डिस्ट्रिक्टआव बास्लायलांनोसै आं दे नेक्स्ट बाबा खुलुमबाय जिराय दे बुं नोंहा मा समस्या जादों बाबा आंथ' जेबो जायाखै आंनि फिसालायासो जादों मैया दाखालिनिफ्राय माबा मोनसे गोदान बेमार उजिदों मा जाखोथाय आंबो मिन्थिनानै मोनला फुङावसो मा गाज्रि बुस्थु नुफ्लांखो मा गाज्रि बुस्थु दांफ्लांखोथाय माबा झुकेगा नहीं जागासिनो गोदनाथिंजाय आखाइ लांगासिनो आच्छा मबाइल बेमार जादों होमबा आं बुजियासै बाबा मा मबाइल बेमार बियो बेफोरनो जाबाय गोदान मुगानि गोदान मबाइल बेमार फुङाव सिखारग्रो मोना गथ'फोरनो मबाइल दांनो दाहो बिमाया खामानि मावनांगौ बिफाखौ डिस्टार्ब खालामदों बिमाखौ डिस्टार्ब खालामदों होननानै मबाइल लगायनानै होनाङा बेफोर मबाइलावनो बायदिसिना गाज्रि बुस्थु नुफ्लांनानै गथ'फोरा बेखौनो सोलोङो मबाइल दांनायखौ ज्राब गारहो फुङाव अब्लानो थिग जागोन मबाइलखौ आं बारा दांनो होखाया होनायालाय मालाबा दसे दांनो होयो आरो थेवबो बाबा माबाफोर मालाफोर दङब्ला ताबिजफोर दङब्ला हरदो आरो दे जागोन नैबे मालाखौनो गानो अब्लानो गासिबो थिग जागोन र' आं एसे मन्त्र जारिनि हलदं मलदं जारि दं दाउसा मासे गां दं बारा जाबा आं दं थुखा नैबे मालाखौ फिसालानि गोदनायाव गानो अब्लानो गासिबो थिग जागोन बाबा आच्छा दे नेक्स्ट आयौ बाला सन्थलासो दंफैयो माथो नांगौबा जिफोरखौनो खाख्लुमना थानोसै आं दे बुं नोंहा मा प्रब्लेम जादों नोंनाव जौ गारनो हायैनि मुलि दंना गैयाब्रा मा होननाय जाखोलै फिसा मालाया जौ गारनायनि मुलिसो नागिरो नोंहा जौ गारनो हायैनिसो मुलि नांगौ ब्रा आंनो जौ गारनो हायैनि मुलिसो नांगौलै हरनोबा हरब्रा मा नांगौ होगोन ना जौ लोंनो नामा अमा बेदर भाजिजों बेखौबो जाहोगोनब्रा आं नोंनो जौजों दा बुरखायलै आं गलिनायखौनो लुगैयोलै देब्रा
फिसा नोंनि खुसिनि थाखाय नैबे एमावजों बानायनाय मुलिनि थफ्लाखौ नोंनो हरबाय आं बेखौ सानफ्रोमबो ओंखाम जानायनि उनाव सानजौफुआव खेबसे मोनायाव खेबसे फुङाव खेबसे जा अब्लानो नोंथाङा जौ लोंनो गारनो बागोन हामबायसै दस्ति हामबायसै हरदो मुलिया ओंखाम जाखांनायनि उनाव जाहैनोसै आं गय बायदि नो लांदो ओमफ्राय दक्षिणाया बोरै नोंनाव गुगोल पे दंना गैयाब्रा मा गुगोल पे ब्रा अनलाइन फैसा ट्रान्सफार खालामनो हायोब्रा बेंकआव थांलायनो गोनांथि गैया आं दाहाय नोंनो ट्रान्सफार खालामना हरनोसै दे बेसेबां नांगौ फैसाखौलाय दे 5,000सो हरबानो जागोन तुत साला मा एसे बुरजालाय मोनसे मुलियावनो आरे बेफोरबायदि मुलिखौ बारा डिमान्ड खालामलाबायाना जौ गारनो बानायफोरखौ जौ गारनो हायि मुलियासो एभेलेबल बेनिखायनो दामा खम जौ गारनो बानायनि दामा बाराब्रा मा बुजिया दे जागोन दे नेक्स्ट ओइ हाफां अजाफोरा मोजां जानो हायो हाफां मुलि गारनो हानायनि मुलि हरमानो हायो आरो हे सामसि आं दङना माखौ सिन्था खालामदों नोंलाय फै सिरि आंजों जिराय आयु माथो दावसि बेलायसो मा जादोंनो बेहालाय दे खोन्थादो फिसा नोंहा मा समस्या जादों माबाहाय बाबा आंनि समस्यायानोथ' जाबायनो गिदिरखा माबायदि गिदिरबो गिदिर जिलाफि बायदि गल गल गिदिंनानै बे जायगायावनो थाफैफिनो आरोना माने मोनसेनि उनाव मोनसे प्रब्लेमानो जाबाय थायो दे खोलोम खोला खोन्था लाजियालासिनो माने आंहा रावजोंबो गोसो थोजाया आरोखि आरो जाय सेंग्राखौ मोजां मोनो गासिबो हाबा जाजोब्बाय आरो गार्लफ्रेन्डबो लाबाय सोरबा बेनिफ्राय जाय सेंग्राखौ आं गोसो थोआ बिसोरसो मोसौ दाब्रा बायदि खिथु खारफालाबायो बेनिखायनो आङो सेंग्रा फोथायनो हानाय हायना मुलि नांगौ आंनो जायखौनो बेखौनो लागोन आङो जायखौनो बेखौनो बम्बायजोबगोन आङो दावसि देलाय हौवा फोथायनो हानायनि मुलिसो बिबाय दे बुंदे हरनो हागोन ना हाया मानो हाया जानो नैबे फालोगो अजाखौ सन्देह खालामनाङा नैबे फालोगो अजाया गासैखौबो हायो हागोन दक्षिणायाल' हरग्रो आंनो न अब्ला फैसाया नो मुलियाबो लांखादो नोंनि मोदोमाव सारफ्रावजोबना ला मुलिखौ आरो जाय सेंग्राखौ नों मोजां मोननो नागिरदों बा हौवाखौ मोजां मोननो नागिरदों बिनि मोदोमावबो सारलाना हो अब्लानो हौवाफोरा मोजां मोनगोन आरोखि आंखौ औ नैबे बथला नैबे हायना मुलि बथलखौ सेन फोननाय बायदि सारनानै ला आरो हौवाफोराबो सारनानै हो अब्लानो जागोन आरो नोंना खामानिया जागोन बिदिबा दे नेक्स्ट माबाहाय बाबा आंना लोगोना हासबेन्डआ जौ फाग्लाखा जौखौ गारनो हानायनि मुलि लांनो फैदों जों औ बाबा आंना फिसाया जोबोद जौ फाग्ला बेनिखायनो जौ गारनो हानायनि मुलि नांगौ आंनो जागोन दे जागोन बेफोर मुलियालाय आंनाव थाखायो आरो बाबा हौवाजों अनजासोनाय हौवाया आंनि खोथा मानिनाय आं जा होनबानो जानाय आं लों होनबानो लोंनाय बेफोरबायदि मुलि गैया नामा माने आंनि हौवाया आंखौ खुगा बिसिनो ओंखारलायदोंहाय बोरैबा बिसिबायबा बिसिनायनि सिगां आंसो बिनि खुगाखौ बिसिगोन बेफोरबायदि मुलि दं नामा हौवाखौ बुनो हानाय आयो फाग्लि हौवाखौ बुनो हानायसो मुलि लानोसै नों माथो सोमसै लायाबा हौवाफोरखौ थुदुगा गावसोरल' बोलो दं होननानै हिनजावफोरखौ बुलाबायो रायलाबायो धमखिलाबायो बेनिखायनो हौवाफोरखौ बुनांगौहाय सम सम आंथ' नाजोबदांखौ मोनबा थिक्के बाथोन देनाय बायदि उनग्लिजोबगौसो दे बाबा हौवाखौ बुनो हानाय मुलि हरबानो जाबाय आंनो नो अब्ला बे मुलिखौ लां अब्लानो नोंसोरनि हौवाफोरा बिराद मोजां लामायाव फैगोन आरो नों साननाय बायदि हौवाखौ बुनोबो हागोन आरो जौ गारनो हागोन ना नैबे मुलिखौ जाबानो नोंनि हौवायाबो जौ गारगोन बे मुलिखौ ओंखामजों लगायनानै जाहोबानो जाबाय माने ओंख्रिजों लगायनानै सानाव खेबनै सानजौफुआव खेबसे हराव खेबसे जाहोबानो जाबाय आरो आंना नोंनाबो बेनो एखेयानो जागोन दे ओंख्रिजों लगायनानै सानसे खेबनै जाहोबानो जाबाय जागोन दे